सुंद'यैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो नैबे आपडेट्सखौ लालांनो हागोन। थ' बारा गोलाव खालामा आङो, थाबैनो फोजोबगोन भिडिअखौहाय। थ' जोङो बयबो मिथिनो मोनखानाय आरो सावरायबाय थाखानाय आपडेट्स। थ' बिदिब्ला जागायलांदिनि। सेथि आपडेट्सआव थागोन जोंहा उद्यमिता आसनिनि सायाव जोङो सावरायनो लादों। थ' जोङो बयबो नेनानै दङ। जिथुनिखि आवगोलाव जोङो बेबायदिनो आइजोफोरा 10,000 रां मोन्दोंमोन। थ' दा बयबो आरोबाव फिन खेब 25,000खौ लानो थाखाय रेडि जानानै दं जानांगौ निस्सय। बेबायदिनो जोङो 10,000 जायफोरा मोन्दोंमोन, बेबायदिनो दाउ, अमा, हांसो, बोरमा बायदिसिना ना बेबायदि निस्सय फिदों जानांगौ आरो बिनिफ्राय फट' खेबनानै बेबायदिनो फाथायहरदों जानांगौ, निस्सय सार्भे खालामदोंना। दा जियानो हक बयबो मोननो थांगासिनो दङ। मामाया जेरावनोखि फोसावनानै होलांखादों एबारावहाय 25,000 होगोन होननानै ना। थ' निस्सय मामाया जेखौ बुङो बेखौ मावो, जोङो मिथिनो मोनो। दा जोङो नेनानै थानि। थ' मोननो थांगासिनो आरो जायफोरा दाउ, अमा, बोरमा, हांसो बायदिसिना फिसिबाय आरो बेबायदिनो दा सार्भेया जागासिनो जायगा जायगा। थ' आरोबाव बेबायदिनो फट' खेबनानै निस्सय लांबावगोन जानांगौ। दा फट'खौ खेबनानै हरोब्लानो जाबाय। थ' नेनानै थादो। 25,000 रांखौ मोननो थांगासिनो दङ। सरकाराथ' आरो मामानि सरकारानो फैफिनबाय नङा होनबा। थ' बयबो मोनगोन। एसे नेनानै थादो आरोना। थ' बिदिब्ला जोङो गुबुन मोनसे आपडेट्सआव थांनि। गुबुन मोनसे आपडेट्सआ जाबाय जोंहा नैथि आपडेट्सआव थागोन जिथुनिखि जोङो दा मिथिबाय थानो मोन्दों बेकार लाइमोनफोरनो बेबायदिनो राङारि अनसुंथाइ। थ' बेनो जाहैगोन जोंहा CM-AAA ना। CM-AAAनि गेजेरजोंहाय थांनाय बोसोरावबो आरो बिनि सिगाङावबो मोनगासिनो। दा फैयै फैयै एबाराव मामाया इलेक्सननि सिगाङाव बुंखादोंमोन एबार 10 लाख लाइमोनफोरनो बेबायदिनो CM-AAA होगोन होननानै। निस्सय एबाराव गोबांफोरा मोनगोन जानांगौ। थ' एप्लाइ खालामनो रेडि जानानै थादो आरो जायफोरा गोसो एप्लाइ खालामनो हागोन। थ' CM-AAAनि आपडेट्सफोराबो निस्सय लासै लासैनो ओंखारबोबाय थागोन, एप्लाइ प्रसेसफोराहाय ना। थ' जोङो रेडि जानानै था आरो बयबो बे सरकारनि आसनिखौ जायफोरा बेखार जानानै दङ ना, जेराव साखरि बाखरि मोननो बेबायदि बैसोफोर गैला, थ' एसे रेडि जानानै थायोब्लानो जाबाय। आरो जायफोरा साखरि लानो हानाय बैसोफोर दङ, थ' एबार 2 लाख लाइमोनफोरनोबो बेबायदिनो सरकारि साखरि होगोन। थ' बेयाव एप्लाइ खालामनो हानायफोरा एप्लाइ खालामबानो जाबाय। थ' बैसो गैयिफ्राथ' आरो उफाय गैया, CM-AAAखौबाबो लानांगोन आरोना, माबा मोनसे बिजनेस बा बेवहाय मावनो थाखाय। थ' रायजोफोर गोलाव खालामब्ला आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन। मोजां मोनसे आपडेट्स बा फाइनाल बेबायदि एप्लाइ प्रसेस बायदिसिना आपडेट्सफोर मोनोबा लानानै फैगोन। आरो लोगोसे जोंहा बेबायदि उद्यमिता आसनिनि फाइनाल आपडेट्स मोनोबा लानानै फैगोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोलाव खालामब्ला गोजोन्थों। बाय बाय।